लोगोफोर आंनि ब्लगाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय दायो आङो ई-रिक्सायाव गाखोदों आंनि लोगोफोरखौ लोगो हमैनो बिनिनो मादाव सासे आंनि फेसबुकनि लोगो माने जाय लोगोखौ आं लोगो हमनो थांनो नागिरदों बे फेसबुकनि आंनि मोगथांनि सिनाखि नङा एसे गोबावनिफ्रायनो रायलायबाय थाखायोमोन आरोना स' दिनै आं लोगो हमैनो नागिरदों आरो बिनिनो सासे आंनिनो लोगोखा थ' जों सानैबो बेखौ लोगो हमनोसै आरो बाट बिसोरो सानैबो मिथिलाया जे आं माने हारसिंसो थांगोन होननानै आंखौ मिथियो आरो सानैबो सिनायलाया ओमफ्राय आं सानैखौबो सिनायो आरो ओमफ्राय आंना फेसबुकनि लोगोआबो फैगोन आरो आंनि रियेल मोगथांनि लोगोआबो फैगोन स' थांगासिनो दं आं नै ई-रिक्सायाव हिर'इन बायदि हिर'इना आंना गोबां धुमकेतुआ बेनि मुङानो जाहैबाय धुमकेतु नार्जारि गोबावजों खेबसे धुम नुजाबाय ओमफ्राय गोमोरलांफिनो ना मा होनो नोंथां नै सासे फैबावदों हेल' हाय बेनो नै जोंना जेबो नङा केमेरा मोजां बै उनाव फैनाय लोगोआनो जाहैबाय आंनि फेसबुकनि लोगो मालायफ्रा फेसबुकआव सेंग्रा सिख्ला लोगो हमलायोबा जोंहा सिख्लाजों सिख्ला लोगो हमलायदों बेबो मोनसे सुइट मेम'रि अराय समनि थाखाय जानानै थागोन नङा होमबा दा नै जों गोजौआव थांगासिनो दङ कफि लोंनो होननानै ओमफ्राय सासे लोगोआ फैबाय थाखायो नालाय बियो जोंखौ लानानै थांबाय आरो आंनि आलासि नोंसोर सानैया दिनै एसेखिनि होनलायदो आरो साइज दावरायफोरा आंहासो नै इदि खिथिया बांसिन आंखो एसे देलायलायना फैनानै ओमफ्राय सिङाव हाबफैबाय जोङो लोगोआ रायलायगासिनो दङ रिसेपसन क्लासजों ओमफ्राय जोङो जोंनि माने रिजार्भथ' गैखाया खालामखायाखैमोन नालाय जोङो ओरैनो फैदोंसो बेनिफ्राय जोङो थांबाय आरो जायगाया मोजाङानो थिग थाकानो डेक'रेसनफ्राबो मोजां आं बे जायगायाव फैफेराखै माने वाट्स फार्स्ट टाइम ओमफ्राय जों फार्स्टआव बे सिटखौ जों एसेबो फसायासै आरोना मानो होनोब्ला बे गेजेर गांगां बयखौबो नुहुरली जायो नालाय उनावहाय जों साइडआवसो जिरायहैबाय आरो ओमफ्राय नै जाग्राफ्राबो जि नुनायावथ' गोथाव जानायावसो माबायदि मिन्थिला आरो सार्भिसफोरा थिगानो जानायखौ नायनोसै मा जायो आरोना माबायदि गोथाव नंगौना नङा ओरैनोथ' नुनायाव जि गोथाव नुयो आरो आंनि फेभरेट ब्लु लागोनावथ' थाखायो बे गैयाबालाय आंना जाखायाबो आंना ब्लु लागोना लानोनो रोङासै आं केमेरायाव ना होफैथ'वाखैमोन आं बावबाय बायरेल जालांगासिनो दा जानो रोङा माबायदि जानांगौ गोजा जानो बोरै जायो माबा बेफोरखौबो आरो नै बेबो दंलायो र' खाथायालाय बाव थांखो साम'सा नै बेफोरखौबो रोंलायलाङो जानोसै माबोरै जाबावगोन जाखो बेखौलाय लाहोदो फैगोन नङा नों मोनसे लांबाय आरो नोंनो लानांगौ माबा आं लांगोन दे आं कार्टुनबा नोंनो नांगौ आंनो गारना लांगोन नों लांगोन दा मा लांबावनो नों लांदो जाजोबनो हायाबा लांसै नङाबा जाजोबनो ओमफ्राय नै जोंनि हिन्जावसाफोरनि फेभरेट पार्ट फट' लायाबा जायो आरो नैबे दुम्फाथ' फट' लाना होनो एक्सपार्टखा माबाया पस्ट माने पस्ट खोन्थाना होनायाबोथ' एक्सपार्टखा खिन्थु गाव हले एकदम मांगि आखु जिजिखा आरो आं जेब्ला गाव फट' लायो आरो आंनि फट' थानोनो रोङा आं मालायखौबा जि मोजां फोरोंगोन आङो डाइरेक्सन होगोन आङो थ' बेफोरबायदिनो मोनसे
बेसे गोबावजों स्वीट मेम'रि मोनसे लालायबाय सम सम बेफोरबायदिनो लोगोफोरजोंबो हेंआउट खालामनांगौ बेसेथो खामानियावल' बिजि थाबाय थानो नङा होमबा खामानिथ' बयबो मावो बयबो सानसेनि माने बिजि थाबाय थाखायो आरोना बयनिबो रुटिना बेलेग बेलेग ओंखायनो मालाबा जोङो ज' लोगो हमलायनानै टाइम स्पेन्ड खालामनांगौ हेंआउट खालामनांगौ एकदमबारे प्रेसार थायोना खर'फोराव हेडेकफोरखौ माने लोगोफोरखौ लोगो हमनानै जोङो एसे माबा खालामनांगौ आरो जिहेतु जोङो दायो एसे मेच्योर जाबाय बयबो खामानि मावो गावबागाव बेनिखायनो मालाबा जों गावनि थाखायबो टाइम लानांगौ गोनां जायो आरोना थ' बेनिखायनो आं आंनि टाइमखौ दिहुननानैबाबो लोगोफोरखौ लोगो हमहैबाय गोबावसैमोन सासेखौ लोगो हमैया आरो सासेयाथ' फेसबुकनि लोगो बेखौ लोगो मोननानै सानैखौबो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय अके बाय